बेरामाथ' थांनाय बोसोरनिफ्राय जादोंमोन ओमफ्राय एसे मोजां फैदों रांनि थाखायनो बिथांखौ थाब लाबोनो हायासै आं माने बिथांखौ जुदि मोजां लाबोफिननोब्ला जोंनो जोबोद रांखान्थिनि गोनांथि नङा होमबा अपारेशनाव डक्टराथ' ओरैनो 3 लाख थांगोन होनदों आरो बे माने अपारेशननि बुस्थुफोरखौ जों बायजोबनांगौ आरो गहपुरनि बबेनिबा खुंगुर नार्जारिया गोब्राब बेमाराव गोग्लैसोना दं। खुलुमबाय गहपुरनि खौरां अनसायगिरि गासैनिसिमबो। गहपुरनि गोजोमथार गामिनि मोनसे समनि सानजा गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 1996-98 मायथाइनि बारग' आफादगिरि आरो लोगोसे गहपुर हालामनि समाज सिबियारि BPF हान्जानि सासे गोख्रों मावथि। बबेनिबा खुंगुर बिजय सिंह नार्जारिया थांनाय 1 बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब बेमाराव गोग्लैसोना दंमोन। दुखुनांथावदि थांनाय 1 एप्रिलनिफ्राय बेरामा गोब्राबसिन जानायलाय दायो साखाथिनि रायजो अरुणाचल हादरनि नाहारलगोन ट्रिम्स हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। बिजय सिंह नार्जारिनि अनजालि बिसि आरो फिसाज्लाया फोरमायनाय बादिब्ला बे समाव बेमारिनि हालोदा जोबोद गाज्रिसिन हार्ट आरो थैनि नारथाय बेरामजों जुजिगासिनो दं। नखरा रांखावरि आंखालनि थाखायनो मोजां फाहामथाय होनो हायाखै। बेनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम रांनि मदद बिहरदों। बेरामाथ' थांनाय बोसोरनिफ्राय जादोंमोन ओमफ्राय एसे मोजां फैदोंमोन। थांनाय मासाव आङो 1 एप्रिलाव लाबोदोंमोन। बेयावहाय जेब्ला बेयाव लाबोयो अब्ला बायदिसिना टेस्ट खालामनानै डाक्टरा जेब्ला बुङो हार्टआ बेना ब्लक जाबाय होननानै दा अपारेसन खालामनांगौ होनना बुंदोंमोन। दा अपारेसन खालामनांगौ होनना बुंनायाव आङो रां जगार खालामनायाव एसे लेट जानायलाय आरो रांखौबो बिदिनो गैयिखाय हाफोरबो गामि जेराव मेराव जासिलाबायदोंमोन बन्दक बा माबा मोनसे खालामनो होननानै अब्लाबो जेनेबा थाब मोनस'यैयाव नै दाख्लै थांनाय बिस्थिबारनि जेनेबा सानथामसो सिगांनिफ्रायनो खर' गिदिंबाय थादोंमोन मानसिया। आं बिस्थिबारखालि सिरियास जानायलाय नैबे नाहरलगुन ट्रिम्स हस्पिटालाव लाबोफिननाय जादोंमोन। बेयावनो आगोलाव नायजानायखाय दा नायनानै जेनेबा बिथांखौ बुंदों जे बे जिथु हार्टनि बेराम ब्लक जानाय बेनो माने नारखोनानै एसे खर'सिम दावखोदों। बेनिफ्राय एसे स्ट्रक जादों आरो दा गोबां टेस्ट खालामनांगौ दंबावो। डक्टरफ्राबो गैजोबानो समबारालागैसो फैजोबगोन टेस्टखौ खालामजोबगोन आरो मोननैसो टेस्ट खालामदों बिनि रिजाल्टखौ समबारावसो मोनगोन। दा ओमफ्राय दा नैबे सुगारबो दं मानसिया प्रेसारबो दं। दा बे जेब्ला सुगार आरो प्रेसार नर्मेल जायो स्ट्रकआ जेब्ला नर्मेल जागोन अब्लासो माने हार्टनि अपारेशनखौबो खालामनो हागोन होनना बुंदों आरो माने रांनि थाखायनो बिथांखौ थाब लाबोनो हायासै आं माने बिथांखौ जुदि मोजां लाबोफिननोब्ला जोंनो जोबोद रांखान्थिनि गोनांथि नङा होमबा दा बेखौनो माबाफोर सहाय लुगैगोन नामा रायजो राजाफोरनि सहायखौथ' बे समाव दा जि सहाय मोनो बेखौनो लानायानो जागासिनो दङ। नाङा होनबाबो जों बेमारिया जाया नायनानैबो थानो हाया। बिथांखौ फाहामनायाव गोबां रांनि खरसा नङा होमबा दाथ' खोनानो मोन्दों नै दा बे समाव साननै सानथामावनो माने 10 लाखसो थाखा थांनायनि खोथा आरो थांबाव 10 लाखआ थांबाय आरो दा माने थांबावगोन दा माने खमसे खम 10 लाख बा 15 लाखनि बेबायदि खाथियाव थांनायनि बेबायदि अबस्था फैदों। दा न'खरा बेफोर फैसाखौ बोरै माजों जगार खालामनो बेखौनो आं खावलायबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बिजय सिंह नार्जारि नङाबा जोंहा फिसालानि जिखुनु आं दा सोंनानै बिथांनि गुगल पे नाम्बार होगोन। गुगल पे नाम्बारखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालाम। डिसक्रिपसनावबो होना होगोन आं आरो लोगोसे कमेन्ट बक्सआवबो होनो हागोन। बिथांनि जि स्केनार बिथांमोना जि हायो बिथाङा दिनै गाज्रि हालोदाव दं बिथांखौ अनसुंथाइ नोंथांमोना हरोब्ला जोबोद मोजां जागोन आरो नोंथांमोननि बे जि हायो थाइसे थाइनै अनसुंथायाव जुदि नोंथांमोना जमा खालामनानै बयबो मदद हरलायोबा जों बिथांखौ मोजाङै फैसाजों नायनानै जोङो मोजां बिनि देहाखौ लाबोफिननो हागोन होननानै जोङो आसा खालामनानै दं आरो बिस्थिबारखालि लाबोदों। ओमफ्राय बिस्थिबारखालि लाबोनानै हरनिफ्रायनो आरो जानोबो हाया लोंनोबो हाया खुदैबो मोननो हाया जादों मानसिया दा गन्थंजों पाइप सोनानै बेजोंनो मुलिबो दौहरो एसे ओंखाम बिदैखौबो बेजोंनो दौगासिनो दं आरो दा माने स्ट्रक जादों होनदों आरो डक्टराथ' जेनेबा बे मानसिखौ नर्मेलाव लाबोग्रोनांगोन होनदों आरो ICUआव दोननानै ओमफ्रायसो बे अपारेशननि खामानिखौ मावनो हागोन होनदों। अपारेशनाव बेसेबांसो फैसानि गोनांथि होनदों डक्टरा? अपारेशनाव डक्टराथ' ओरैनो 3 लाख थांगोन होनदों आरो
बे माने अपारेशननि बुस्थुफोरखौ जों बायजोबनांगौ आरो बाहेरायाव पाइप बेखौ सुगार गोनां नालाय माने माबानोबो हायानो अपेन सार्जारि माबा खालामानो पाइपजोंसो माने बेखौ माबा खालामो ओमफ्राय बे पाइपखौ जोङो बायजोबनांगौ दखाननिफ्राय पाइपखौ अपारेशननि पाइपखौ नोंथांमोना मिथिखाबाय दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया नोंथांमोना बयबो मानसि हिसाबै बयबो थाइसे थाइनै अनहरलायदो बिथांमोननि गुगल पे आरो जे स्केनार बेखौ आङो इनबक्सआव होगोन बेखौनो बुंनानै आं नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय बे समाव ना